खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायबाय आरो बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेला गामियारि बैसागो हानजा मोसानाय बादायलायदों। नोंथांमोनाबो नोंथांमोननि गामियाव मोसानाय जावजा मोसानाय नङा दे हानजा मोसानाय आरो गामियावनो बैसागो मागिनानै मोसानाय भिडिअफोरखौ नोंथांमोना बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभनि वाट्सएप नाम्बाराव दैथायहरनो हायो। वाट्सएप नाम्बारा जादों 7002240222। फिन नाम्बारखौ बुंफिनदों 7002074022। भिडिअफ्रा 7 मिनिटनि खम आरो 5 मिनिटनि बारा जानो मोननाय नङा। बान्थाया जागोन सेथि बान्था हानजा मोनग्रिया जागोन सेथि हानजाया मोनगोन 2000 रां आरो नैथि हानजा बा नैथि बान्था मोनगिरि हानजाया मोनगोन 1000 रां। नोंथांमोना दिनैनो नोंथांमोननि गामियाव मोसानाय बैसागु हानजा मोसानायफोरखौ नोंथांमोना जोंनिसिम दैथायहर आरो बे भिडिअफ्रा गुबुन ससियेल मिडियाफ्राव फोसावजानाय मोननाय नङा एबा नोंथांमोना भिडिअफोरखौ गावनो थिखांनानै दैखांनो हागोन दैथायहरनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना वाट्सएप नाम्बारखौ फिन बुंफिनदों 7002074022। बे वाट्सएप नाम्बाराव दैथायहरनो नांगोन। भिडिअखौ देरहागिरिखौ सायख'नायनि खान्थिफ्रा जागोन लाइक आरो कमेन्ट लोगोसे भिउखौ नायनानै भिउआव 2 पइन्ट लाइकआव 1 पइन्ट आरो कमेन्ट्सखौ मोजां आरो गाज्रिखौ नायनानै सायख'नाय जागोन। जियानो जादोला नोंथांमोना दिनैनो गामियारि बैसागो हानजा मोसानाय बादायलायनायाव बाहागो ला आरो बैसागु फोरबोखौ जोङो मुलुगाव गेरेमसा खालामनो बर' हारिखौ बैसागोआ जे जोंनि माहारियारि फोरबो बेखौ गोजोर खालामनो थाखाय बे गामियारि बैसागो हानजा मोसानाय बादायलायनायाव बाहागो ला। मानो होनोब्ला बैसागोआ जादों माहारियारि फोरबो आरो बेजों जोंनि सानस्रि जोंनि मावनाय दांनाय जोंनि समाजारि खान्थि जोंनि गासैबो हारिमु जोंनि गासैबो खोथाफ्रा बेरखांजोबो बैसागो मेथाइफोरनि गेजेरजों। बेखायनो गामियारि बैसागो हानजा मोसानाय बादायलायनायाव नोंथांमोना बाहागो ला। फिन खावलायहरबावो नोंथांमोना भिडिअफोरखौ रेकर्डिं खालामनाय समाव नोंथांमोना 7 मिनिटनि खम आरो 5 मिनिटनि बारा दा खालाम। फैगौ 21 एप्रिल खालारसिम नोंथांमोना भिडिअफोरखौ दैथायहरनो हागोन आरो बेनि फिथाइखौ फैगौ 30 एप्रिलाव फोसावनाय जागोन। नोंथांमोना दिनैनो बाहागो लाथार। फिन बुंबावो नोंथांमोना गामियारि बैसागो हानजा मेथाइ मोसानाय बादायलायनायाव बाहागो ला। बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेला जेब्लाबो हारिमुवारि बिथिंखौ नोजोर होनानै फोसावबाय थादों हारिमुवारि बिथिंफोरखौ। गोजोन्थों।